सिगां हास्लाबलानोहाय माने बेग लालायनानै आयौ ओंखामसो जागासिनो मानसिया आयै हास्लाबला मा नोङो मा बाजाराव थांलाबायनांगौ नायदो बाजाराव थांनोनो बियो बेरेफुंजानि थांनो ओंखारबाय नै बाबाया दाबोनो फैयाखै बेखौ नेगासिनो ओमफ्रायहाय ससे दोनलांगोन नालाय थ' दिनै एसे ब्लग जागायनोसै होननानै सानलायबाय हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल मिसेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय दा नै सासे सिटिं सिथा जागासिनो थांफानो होननानैहाय ओमफ्रायहाय नै टाइमाबो दा जाबायमोन एसे लेटसो जालायबाय आरोना 8थानिजों थांनो होननानै सानदोंमोन आङो जाबायमोनबो ओमफ्राय बाबाया नै न'आव गैयाना ओंखायनो दा नै 8:20 थांनांसिगोन आरोना हाय गारियानो हनै खुलियाखै गावहासो सिगां होमबा दिनै जा एसे हायो नोंथांमोनजों एसे शेयार खालामलांसैलाय मा हायो नायलांबाय थाबानो जाबाय दिनैनि ब्लगखौबो दे दा ओंखारलांनोसै मा जाखो अबाय थांनो नोङो अबाय थांनो बाजाराव थांनो मा लायनो खाजा गुलुआ बाजाराव खाजा लायनोसै मानो ओंखाम जाखाङाखै नानो दाबोनो ओंखाम जाग्रोदो दे दा लाबोगोन हनै बेयावनो दंना दखानाव दंखायोना बाजाराव मा दखानाव गैया माथो दङ मा जानो नोङो दे मा जानो खिथालाय गोदै गैया गोदैबो दङ हाथाय साग्राबो दङ मैदेर खिबो दङ मा जायो मैदेर खि जाया ओमफ्राय हाथाय साग्राखौलाय लेथबखौ जायो लेथब माने ललिपप बेना ओइ मामा ओरै फैलाय सिगां गाहासो फैनायखाय दे ससे गाखोदो दा लायगोन बाजाराव मामिया थांग्रोसै दे दा लायदो ओमफ्राय बिदि गिदिंबाय थानानै जायो आंहा टाइमा थ'द' नों थाथ'दो दाहाय थांफिनदो फैनानै नै सुफैलायबायसो आंहा ओरैबायदि दा क्लास गैथ'वा नालाय बेखायनो सुलागासिनो नै बिबार सुबावनांगौ दङ बे आखाइनि बे देन्थाखौ सुनानै लाग्रोजोब्बाय आङो दा बे बिबार नै बेजों ओरै बेयाव बिदि मोनसे बिबार होबाय ओमफ्राय आलदा कालार होबावगोन आरोना बेयाव येल्ल'खौ सुग्रोबाय आङो गोमोखौहाय मा कालार होबावगोनथाय पार्पल ब्लुबाबो जागोन ना ब्लुबाबो जागोन नोंनि बे सुनायखौ नायनो बेखौहाय बेखौनोथ' आङो नै बोरैबा जायोहाय ना बियो औ बिदियाहाय आङो सुफेराखै बेखौहाय औ ए दासो हराव फैदों नै ओमफ्रायहाय मा होनो नोंल' खासोन नामा नोंल' खासोन ना ए दसे क्लास लायनोसै सोरनिबा दंबावो ए बेसे सबसे इजिसिन ओमफ्राय मानो जाया बेसे सबसे आङो बुस्थुखौनो नायफेरबावाखैसो बेखौ जायाखै आं नायफेरखायाखैबो आं मैया सुदोंमोन जायिनि जायाखै आंनाव बखनसै जाला बिदि जादों औ बिदि जाद्रायबावाखै निजोरानाव जादोंदां ना निजोरानाथ' मोजां जादोंमोन ना ओमफ्राय आं मैया ट्राइ खालामदोंमोन औ आङो बेखौनो नोंनाथ' जाबावबायसो ने आंनाथ' बिदिखौनो जाबावाखै मैया बेनो सबसे इजि ना ओमफ्राय औ बेनो इजि जागोनथ' बेनो इजिथ' ओमफ्राय आङो बुस्थुखौ नायखायाखैबो बेखौहाय माबायदि बिदि बानायखायोना खिन्थु नोरै मोनसे माबायाव नोरै होनाय दङ औ माने बियो नोरै खालामना लायो आरोना मोनसे माबायावहाय बियो नैबे साइडनिहाय मोनसे ओमफ्राय गेजेराव मोनसे ओमफ्राय नोरै लास्टनि मोनसे बिदि होना लाखाबाय आरोना बाउन्डारि बायदि बिदिबा मोजां जागोनथ' बिदि सुना लानाय देखायदों आरोना होमबालाय आं बिदिनो खालामनोसै आंबो ट्राइ खालामगोन खिन्थु नोंना बै बांद्राय गाज्रिद्रायबो नङाखै आरोना जासिगोनदां ओरै मोनसे ओमफ्राय ओरै थाबावगोन नालाय बे जासिगोन दे बेखौ आङो उनाव ट्राइ खालामसै बिदि आं दा नायनायगोन
मा सुगासिनो दा आङो आबौ दिन्थिनि सुनांगौ दंमोन बिना बे बिखुंनिखौ गांसे सुबाय गांसे हाबाय हायाखै बे बिखुंनिखौ हाबासो आखाइनिखौ हाबाय आखाइनिया जाहांबाय माबायदि होदों नोङो आखाइनियाबो बे बिबारखौहाय आखिनांगौ जाथ'बावाखै बेथ' दसेनोजोबगोन आरोना आं खेबाखिसै नामा आं खेबासै नैबेल' खेबदां ससेल' मोजां नुबायथ' मोजां ओमफ्राय माबा दफा लेजिजों आगर दंमोन आरोना नैबे बेखौ सुजुवाखै दाबो सोरनि सारनि फैदो बैयाव जिरायो बे मैयासो लाबोदोंमोन आङो माखौहाय लाबोदों आबौ दिन्थिनिखौ सुनो होननानै लांबाय मा कालारनि येल्ल'आ येल्ल'आनो ओमफ्राय बेखौ हाजोबावबायसो होनबा नोङो बिखुंनि दंबावो नङा मैयानो हाबावबायसो होनबा दाख्लै माबासो लांदों गैया नै कृपालिनिखौ सुबावनांगौनो बिदि फिसाखौसो बायनांसिगोन आखान्थिनि थाखाय आखान्थि माबायदि मोदोमो मोदोमनाया एसे माबा राथार नांला लाला सिमाजों नामा आयु सान्दुं गोसाथार हो ब्लाउससो नागिरगासिनो जोङो नै नैबेजों आंजों ओरै फुरा नागिरबोजोब्बाय ब्लाउसखौ नागिरबाबो मोनाखै नै कालार मिलायनायानो गैया बेसारा ब्लेक कालारनि नांगौनो ब्लेक कालारानो गैया नागिरै मोदोम गिदिरनि खोथा नङा बे माबाया कालारानो मेरला थाखाया बे मा होनो बडि केयारासो मेरला कालार थायो बडि केयारखौ लायाहाय एमब्रयडारि सुनोनो ओमफ्रायहाय मालाय दख'ना बायनाय दंमोन नालाय गलाब कालारनि बेयावहाय गोसोम आगर दंमोन ओमफ्राय दा ओंखायनो गोसोम नांगौ जाहैबाय ओरैबायदि सान्दुं नै साथासो लादो आङो साथा लायैसो बेरायगासिनो सान्दुङा खामसोमजोब्बाय नोंहा खामाखै ओमफ्राय खामाबावो जानायाव नै आङो बैयावनो बायो एमब्रयडारिखौ बैयाव बायो ब्लाउसखौ नागिरग्रोसै ना बिसिनाव मोनगोन नामा सोंनाय नायनि जलफि ना बेसो जाग्रोसै नै दे दा जाहैबावनांगौ जोंहा जाग्रा मोनसेल' बानायनोसै दां ना जानायनोसै ना जोंहा हो बुरजा जाखायो ना एटा मोनसेल' जागोन औ 30नि जानोसै दा आलदा जाहैबावनांगौ ना Video kor. Video ko yes. Jadi kikasan tuh. Asar kuwi dah ya. Asar hina ha. Betul na? So dia deh. Biri sen nama roy side ya. Lanan थांदो No lang deh. Plastik मोनगोन ना दा ओंखामफोरजों बाथोन जाहैदो दे जानो गिदिर जानायलाय माबायदि गोसा नामा गोथाव ना जानोसो फैबाय नै जोङो एकदम नागिरै मोनमारबाय बेनि बेसेबांबा जे जायगायाव जोङो स्टार्ट खालामदोंमोन बेयाव नायलांलायासै जोङो ओमफ्रायहाय दस्रा दखानावसो नायबाय दाना गिदिङै बेयावनो मोनफैफिनबाय नै
दा नै जोङो रेस्टुरेन्टाव जानो फैबाय बेसेबांबा गोबावसैमोन रेस्टुरेन्टाव हाबैया नै फुड्सनि बिदि जालायबाय आंहा पात्तायानो गैयामोन ना बेबायदि फैयाखैमोन आङो फुड्सआवहाय बिदि जाबाय होननानैहाय मिथियामोन बै फारसेखौल' जि सायख'खाबाय निरामिसनो बरिया नायसै आं हानहरनानै लागोन पनिरानो जोगो जोगो नै माबायावबो फुजा होयो प्लाजायावबो सिंगापुरनि gwthao जेरावबो रेस्टुरेन्टावनो हाबनाय जाला आंहाथ' नोंसोर मालाबा मालाबा ओइ दे हरबावखा जाबाय दे जाथ'बाय लादो नोंसोरथ' अफायबा हाबनाय जाबावोसो आंहा रेस्टुरेन्टावनो बै हाबनाय मोनसे माइरं मिल दङ जोंनि स्कुल खाथियाव बिनि मोखां मोनसे दङ स्ट्रिट फुडानो माने गोथाव आरो बे दखानावबो ओमफ्राय नोंसिनि न' खाथि ना मा होनदों नङालै स्कुल खाथि ए स्कुल खाथिना दालाय हांग्रि पइन्ट जायै जायै जाजोबखांलांबाय नै गोदिल'सै नाय बेहाबो ओमफ्राय बेसेबांबा गिदिर दंबावोसो नै रल भेज रल बेबो फिसा फिसा गोथावथार नङाबा गिदिर गिदिरसो मोनजाबाय थायोमोन फिसा फिसा मोनजादों नै दिनै दां जाजोब्बाय ओंखारसैबोना जोंहा मा दिवालि लाबोबानो जायो दरा मारना दोनजोब्बाय आंखौ दहायनिफ्राय नेगासिनो आङो फन हरबाबो फनखौनो थिखोआ रावबो मा दिवालि लाबोलाबायनांगौ दा दिवालि जाहैबाय इस मा जालाबायखो ओमफ्राय नुबाय बेनो मारिग्राया बेनो जागोन दहायनिफ्रायनो नेगासिनो आंहा फनबो थिखोआ माबो थिखोआ दा जाखां आरिखां एसे दसे फिसालाखौहाय नै दसेनो ओरैनो खारलु खारला जायो दसेनो एखमबा मबाइलबो नायो बेखौबो नायथेरा 5 मिनिटल' नायगोन आरोना बे दसेनो खारगोन बेखौ नायलाय नै दहायबो बेबो जाजोबाखै नालाय बे एमब्रयदारिखौबो सुगासिनो आङो ओमफ्राय बेनो आरोना उन्दुनो ओंखारनायाबो हाला उन्दुनो माने मेंनाय मोनसोगारबाय जा रेस्ट लानो लुगैदों बिसिनायाव थानो लुगैदों ओमफ्राय मा होनबावनो ओमफ्राय बेखिनियानोसै लोगोफोर नोंथांमोनजों बेखिनिखौनो दिनै फिसा ब्लग माबाबाय आङो शेयार खालामबाय थ' जायफोर जोबजासिम नायलांदों बेनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय थ' बेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट ब्लगावहाय लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं